औ गिबि गिबियावनो नोंथांमोननि रादाब नायग्रा गासिबो आइ आफामोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। आंनि सिनायथिखौ आं होग्रोनो सानदों। आंनि मुङा हिरकज्योति मुसाहारि। आं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बारग' आफादगिरिमोन बुसुनि। दिनैनि दिनावहाय जों गासै लाइमोनफ्रा 51 जन जोङो जइन जाफैदों सार रनजितनि माबायावहाय रेसिडेन्सआवहाय। बिनि जइन जानायनि मेन उद्देশ্যआनो जादों जेनेबा मा होनगोन जिहेतु जोंनि इउपिपिएल सरकार प्रमद बर' सार दैदेननाया माने मोनसे ओरैबायदि स्पिडजों खामानि मावगासिनो दङ जेखौ जों बुंनांगोन दिनैनि दिनाव 5G स्पिड होननानै। जों खोब मोजां मोनदों आरो बिनि गेजेरजोंहाय जों बेखौ बुंनांगोन जे जेनेबा सारमोननि जिथु मोनसे मिशन एन्ड भिजोना बांसिन इउथ्सफोरखौहाय माने गोजौ थाखोसिम लांनाय, माने हिउमेन रिसर्स मोजां मोजां क्रियेट खालामनाय दिनैनि दिनावहाय बेफोरबायदि नोजोर होनायखौ जों खोब नुबोबाय थादों। आरो बेजों लोगोसे जिहेतु जोंनि बिटिसिआ दा बिटिसिआ माने मा होनगोन बै समावहाय खोब गोग्लैसोना दंमोन। प्रमद बर' सार फैनायनि उनावहाय बे रिजनाहाय बिटिआरआहाय माने मोनसे सिखांबोदों। दिनै बायदियाव सुपार 50फोर बायदि मोनसे माबाजोंहाय गोबां माने मा होनगोन इउथ्सफोरखौहाय बा मा होनगोन जायफोरा फरायनायावहाय गोरों बिसोरखौहाय माने मा होनगोन सिभिल सार्भिसफोर बायदियावहाय बा किसुमान इन्जिनियारिंफोरनि माबायावहाय थिनहरनो हादों। आरो बेजों लोगोसे जों बेखौबो नायनांसिगोन इन फिउचार जोंनि बर'फोरनिफ्रायबो सोरबा मोजां मोजां आरोबाव इन्जिनियार्सफोर ओंखारलांनो हाबावगोन नामा, जों बेखौ खोब मोजाङै जों माने मा होनगोन सानखांनानै जों हाबफैजोबदों आरो गासैबो। माखासे साननो हनो गोरों मानसिफ्रा बुङो फरायफुबाय थानाय समावहाय फरायसाफोरखौ फरायनानैनो माने जिउखौ साक्सेस खालामो। नोंथांमोना दा दिनै जबदान जाफैबाय। दा नोंथांमोना जबदान जाखांनायनि उनाव नोंथांमोननि केरियारखौ बबे लामाजों लांगोन? केरियार मिन्स बे सासे मानसियाहाय 18+ जाबानो बेहा भटारशिपनि मोनसे राइट्स दङ, नङा होमबा? नों 18+ जानाय लोगो लोगो नोंहा भटार कार्ड मोननाय लोगोनो नोंहा मोनसे डिसिसन लानो हानाय नोंहा केपासिटि फैखाबाय। जों दिनै जायफोरा जइन जाफैदों बेवहाय गासिबो 18+ नङा 25+बो दङ। आं गावखौनो गाव बुंगोन आं सासे 25+नि सासे इउथ। आंनि डिसिसना मा आं बेखौहाय आं खोब मोजाङैनो सालिजारि नायदों आरो आं मानि थाखाय जइन जाफैदों आं बेखौ खोब मोजाङैनो बेखेवनानै होदों। नाथाय नोंथांमोन बायदि गोबां इउथ्सफ्रा बावैसो सिगां बिटिएफआवबो गोबां जइन जानाय जों नुनो मोनदों। नाथाय बिथांमोनखौ मा बुंगोन? बिथांमोनखौहाय आं दिनैनि दिनाव बुंगोन बिथांमोना जि मोनसे मिसकनसेप्टफोरखौहाय लानानै दङमोन इउपिपिएल सरकारनि सायावहाय बेखौ एसेबां माबा खालामनो नाङा, मोजाङै बिजिरनानै नायथों। आं बुङा जे बिथांमोना थांनो नाङा होननानै, बयहाबो गाव गावबागाव मोनसे चइस थायो, खिन्थु गोथौयै नायनाया साबसिन जागोन होननानै आं बुंगोन आरो दिनैनि दिनावहाय। फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना नैबे एमपि इलेक्सननि बेलायाव नोंथांमोनाबो इउपिपिएलआव जइन जाबाय जिहेतु बिसोरजों सापर्ट होनानै खामानि मावनो सानो नामा? निस्सय जुदि जोंखौ अपरसुनिटि होयोब्ला सोलोंनायजों लोगोसे जों खामानि मावगोनखौ जोङो आसा होयो, जुदि होयोब्ला। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खार गामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासन'ग्राफि, केजुवेलिटि, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्क'पी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, मैं ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेन्टारर सुपारिनटेन्डेन्ट डक्टर CK दैमारीয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेन्टारটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁৱৰ ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আবাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন
বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থপেডিক্সৰ আৰু গাইনকলজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্সৰে, ছ'নোগ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয়, সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।